हाय लोगोफोर जों दा एम्बु लायनो थांगासिनो एम्बु बेदर लायनो नोंथांमोनाथ' मिथिखागौ जोंनि दाबाया नेरसोन दाबा नोंथांमोना एम्बु बेदर जानोबा दा मोनानिफ्राय फैनो हागोन आरोना रानि मोनगोन जों नै दा थांगासिनो ओरै फंबायमोन दं ब्र' दं जोंना बिथां सासे दं बिथाङा ड्राइभ खालामदों दाहायनिफ्राय मोनानिफ्राय बा गाबोन समफोर फैनानै जाफैनो हागोन बारा दाम नङा प्लेटसेयाव 200 थाखाल' लोगोफोर बिराद गोथाव बानायखायो जों अन्थाइ बाजाबजों एम्बु दं बाफेलो दं चिकेन दं लकेल चिकेन चाइनिज इटालियान कैप्सिकम गासिबो दंजोबो मा जायो बयल आइटेमबो बयलबो मोनगोन ना रुनाय दाउ लकेल रुनाय गासिबो मोनजोबगोन लोगो गासिबो नोंथांमोना फैनानै जाफैबानो जाबाय ओमफ्राय जानाय उनाव एडभान्स सोरबा कन्टेक्ट नाम्बार अलरेडि थानायफ्रा जोंखौ सिनाया बेखौ कन्टेक्ट हरदो जाय सिनायो आं एसे बुंना होबा सिनाया माने सिनायखौ होनो नालाय सोरबा माबा जायो जाय कन्टेक्ट नाम्बार दङ लोगोफोर बेखौ जोंखौ फन हरनानै एडभान्स होनदो ओमफ्राय जायखिबाबो एसे 10 मिनिट 15 मिनिट टाइम लायो गासैबो मोनजोबगोन नोंथांमोना सुप लोङोबा जेनेबा लकेल चिकेन सुप गथा चिकेन जायो होनबा बेबो मोनगोन मेकिं चार्ज जों लायो मेकिं चार्ज नोंसोर माबा खालाम बेबो खालामना होगोन खिन्थु एसिनि चार्ज थायो थारमाने कारेन्टनि बिला अभार जायो नालाय लोगोफोर गाज्रि दामोन दा नोंसोरखौ एसियाव जाहोगोन माहोगोन दा बेनि कारेन्ट बिलफ्राव लागोन प्लास जौआ खिन्थु माबाफोर लोंबा सब बे जोंनि रेस्टुरेन्टनिफ्रायनो जागोन आदसा दे बिदिबा लोगोफोर जों दा थांगासिनो एम्बु बेदर लायनो दा थांगासिनो जों लोगोफोर एम्बु बेदर लायनो एसे बुंदो बिथाङा एसे बुंना होदो नों मा बुंनो सानो थांगासिनो दङ लोगोफोर दतमायावहाय एम्बु बेदर लायनो एम्बुआथ' दतमायावसो मोनखायोना दतमायावसो मोनो जोंना ओमफ्राय लकेलाव फानलाबाया बिदिनो दा जायफ्रा जानो गोसो फैनो हागोन बिराद गोथाव संना जागोन जोङो जोंना संग्राबो दंखायो मोजां मोजां संग्रा माने एकदम गोथाव संना जाखायो आरोना जाय जायो बे बाखनायाबो गखाया ना औ गखाया दे होमबा लोगोफोर जों एम्बु लायनायखौ नोंथांमोननो देखायनोसै नै लोगोफोर जों एम्बु गोदाग्रा एम्बु दखानाव मोनफैबाय खाथियाव मोनफैबाय जोंना ब्र'आ नै ओंखारबाय गारिनिफ्राय एम्बु जानो नागिरनाया मोनबाय एम्बुआ बस्थायावसो दोनखायो नामा मनासो दं ना गिदिर दंना हटेलनि माने पारमानेन्ट नांबाय थागौ आरो ना लांबाय थागोन नोंसोर नाम्बार साम्बार माबाखादो नाम्बार लांखासै नोंसोर हैनो हागोन खुसुआव हैनो हागोन जोंनिसिम बोरो बेसेबुरा आगोलाव हैखायोमोन दा बिदाया लोगोफोर नोंथांमोना एम्बु जानोबा नैबे दतमा बाजारनिफ्राय ससेल' फैनानै नैबे क'क्राझार हाबग्रा थारिं दं बै थारिंजोंहाय बाव मोनगोन आरोना नोंथांमोना बाव